Hello friends, बराय Bodo info official YouTube channel Assam Police 7 October 5000 vacancy आरो लोगोसे नोंथांमोननि ADRE 20,000 vacancy so बेयाव जायनि नोंथांनि डकुमेन्ट्स थिग गैया अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन हाया so गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ so बेखौ लानानै भिडिअ खालामबाय जाहाथे बयबो क्लियर जायो जस्ट नोंथांमोना 5 मिनिट्स टाइम हो अब्लानो गासैबो नोंथांमोना क्लियर जागोन जे बबे डकुमेन्ट्सआ नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरो बबे जाया डिटेल्सखौ नोंथांमोना लाबोदों दा बेखायनो गोबाव खालामा जों डाइरेक्ट थांगोन अफिसियेल पर्टेल ओपन जाबाय 7:02 जोंहा माखासे डिटेल जागासिनो दङ माखासे एप्लाइ स' लोगोफोर बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा आइडि दंखायो नोंथांमोना बेयाव लगइन खालामनानै डाइरेक्ट नोंनि प्रफाइलाव थांनो हायो आरो बेनिफ्रायनो अनलाइन एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो दा गोबाव खालामा नोंथांमोनाथ' मिथिगौ 7 अक्ट'बराव स' नोंथांमोननि हमना ला आसाम पुलिस नोंथांमोना फैगोन हमना ला दा मिथिखाबाय जे बयबो मिथिगोला आसाम पुलिसआ जोंहा 7 अक्ट'बराव फैगोन 7 अक्ट'बराव जोंहा 5,000 भेकेन्सि फैगोन एन्ड बेनिफ्राय 7 अक्ट'बरनि सिगां एबा उनाव स' नोंथांमोननि 22,000 भेकेन्सि ADRE फैगासिनो दङ स' बेयाव बबे डकुमेन्ट्सआ एक्सेप्ट जागोन स' बेखौनो आं नोंथांमोननि क्लियार खालामगोन दा फार्स्टआवनो नोंथांमोननि इम्परटेन्ट जाबाय बे गैयाबा एक्सेप्ट जाला दानिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज स' एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोननि बे सार्टिफिकेट नांथारगोन अनलाइन एबा डिजिटेल खालामनाया थांनाय बोसोराव खालामनाया बेनि सोलिगोन जायनि भेलिडिटि दङ स' बेनि सोलिगोन आरो बे भेलिडिटिया 3 इयार्स थायो जायना दासिमबो एक्टिभ नोंथांमोना सोलिगोन नाथाय अफलाइन खालामनाया सोलिला थ' बेखौ आं डाइरेक्ट खिथाखाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ गासैबो जबाव नांगौ थ' बेखौ आसाम स्टेटआव नांथारगौ एन्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जे गोबां कमेन्ट्सखौ लांगोन जे जोङो अक्ट'बर 7आव आसाम पुलिस जोंहा फैगोन अब्ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांगौ नामा स' आसाम पुलिसआ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांलायथारा नाथाय ADREआवसो नांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नांथारगोन आसाम पुलिसआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय बेयाव अनलाइन खालामनायाव आपल'ड खालामनांगौनि गोनांथि गैया स्किप खालामनो हायो स' ADRE 22,000आव बेखौ नांथारगोन कम्पालसरि बेखायनो दा बुजिबाय नोंथांमोनाहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ अनलाइना बेयो नांथारगोन डिजिटेला बेखौ नांथारगोन एन्ड बेनिफ्राय सेकेन्डआव फैबाय कास्ट सार्टिफिकेट थ' नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट सेकेन्डआव फैबाय बे जाबाय अफलाइन अके अफलाइन बेनिफ्राय अनलाइन दङ स' मोननै दङ नैबे अफलाइन दं बेजोंनो सोलिगोन नोंथांमोना दायो बयनावबो स' अनलाइन गैथ'खाया नाथाय नोंथांमोना खालामोबा मोजां मानोना 30 डेज गाहाम लायो स' बेखायनो थाब खालाम दा नोंथांमोना साननो हागौ जे खायसे सिगांनि अफलाइना सोलिगोना सोलिया नाथाय बेनो सोलिगासिनो दङ दा बेनो सोलिगोन 100% सोलिगोन बेनो अफलाइना सिगांनिया नाथाय मोनसे टाइम फैगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बादि अब्ला स' नोंथांमोना अनलाइनखौ बियोब्ला अब्ला अनलाइनखौ नांगोन स' बेखायनो थ' नोंथांमोना दानिफ्रायनो खालामबाय था जायफ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना गैया खालामखानांगोन लोगोसे कास्ट सार्टिफिकेटबो नोंथांमोना खालामनांगोन नाथाय मोनसेल' बाथ्रा दायो अफलाइन कास्ट सार्टिफिकेटआ सोलिगासिनो दङ स' दाना फैबाय नोंथांमोननि नाम्बार 3 पइन्टआव बे जाबाय नोंथांमोना गोबां कनफिउज जागासिनो दङ बार्थ सार्टिफिकेट स' बार्थ सार्टिफिकेटआबो अफलाइन खालामनाय दङ हमना ला 2010आवनो खालामनाय दङ अब्ला बे सोलिगोन ना सोलिया स' 100% सोलिगोन दासिमबो अफिसियेल गाइडलाइन्स फैयाखै जे बार्थ सार्टिफिकेटआ सिगांनि अफलाइना सोलिला होननानै नाथाय बियो 100% सोलिगोन नोंथांमोना जिंगासिनो गैया ADREआव नोंथांमोना सोलिगोन आसाम पुलिसावबो सोलिगोन आरो मोनसे अपसन दङ जोंहा जुदि नोंना बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला अब्ला नोंथांमोननि HS LCनि एडमिट कार्ड अके नोंथांमोननि 10 पासनि एडमिटआ बेनो सोलिगोन जेराव नोंथांमोना डेट अफ बार्थ थायो बेनो सोलिगोन नाथाय मोनसे बाथ्रा जेब्ला गभर्नमेन्टआ बयनावबो जुदि अनलाइन बियोब्ला अब्ला नोंथांमोना स' खालामनानै बादि दानिफ्रायनो जाहाथे अनलाइनखौ खालामना लायो मानोना दानि जुगाव गासैबो अनलाइन जाजोब्बाय थ' नोंथांमोना बेखायनो खालामना ला लासै लासैनो खालामना ला दा गोबां बिजि गोबां खालामगासिनो दङ साइडआ स' बेखायनो एसे टाइम लागोन आरो दा अब्लाबो नोंथांमोना जेसेबांनो हायो एडभान्स नोंथांमोना खालामना ला नाथाय इम्परटेन्टआ जाहैबाय जबावहाय ADREआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना अनलाइनखौसो नांसिगोन जुदि अफलाइन दङबा बियो सोलिखाला थ' थांनाय बोसोरावबो सोलियाखै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा दा दिनै नोंथांमोना दिनै खालामबा सानसेयाव मोनगोन जुदि आधार कार्डजों खालामबा सानसेयाव मोनगोन आरो नन आधार कार्डजों खालामबा स' एसे टाइम लायो दा बेनोमोन माखासे नोंथांमोननि इनफरमेसन आसा खालामो नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय